এয়া 200 টকা পাব আছে বোলে এইটো চেলিব্ৰেট চাই ল অলপ আগত মাৰি গৈছিলে বোলে পেন বনাইনো মালাবা নাंगौ जाबा आंखौ लिंक पेन बनायनाय दे कन्टेक्ट खालाम दे बेखौ खुलुमबाय गाइस दरजा लक खालामना थांनोसै लावबो गैया न'आव लक हो गया आरो बे मोनसे दं बेखौबो लक खालामनोसै इदि थिखांनांगौ जाबाय बे मोनसेया एसे इदि थिखांनांगौ ओमफ्राय जायो दायो आङो बियाबनि थानसालियाव थांनो नागिरदों गुमैलानि न'सिम साइकेलजों थांनांगौ साइकेल लानानै साइकेल मेरा न'आव रावबो गैया नालाय बिनिखायनो आं लक खालामबाय दरजाखौ नामायदोंमोन आरो गिदिंनानै फैबाय आङो फैसा लानो फैसा बेगखौ लाबाय फैसा लायासै फैसा आखायाव गैयाबा मोजां नाङा ना जेरावबो थांनो थाखाय जि 10 टका 20 टका बाबो लानांगौ ना थाइसेबो गैयाबा माब्रै नांगौ ना बयलारनि दाना लाबोदों ओमफ्राय गारिखौ भितराव सखननो हाला आरोना लामाया एसे गाज्रि जाना दङ बेनिखायनो बेनिफ्राय रुगादों आरो बहुत खस्थ' जायो दै दैज्लाङाव बिराद खस्थ' जायो गारिनि थाखाय प्रब्लेम जायो गारि भितराव सखननो हाया गुमैलाहानिबो न' मोनफैबाय गुमैलाहानि न' रेडि जादोंना जायाखैबा बे थानसालियाव हाबगासिनो दङ बे जायाखै दाबो हाब खुलुमबाय बियाबनि बाथौ थानसालियाव मोनफैबाय आरो फैनानै बेवहाय खुलुमबाय बेथिंहाय माइकखौ लगायनो थाखाय जोंनि बे थानसालिनि अरायथा दिउरि बिथाङा लगायनो नाजागासिनो दङ एसे हामा गाज्रि जाना दङ होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बेखौहाय लगायगासिनो दङ आरोना एसे गाबाखै खुलुमबाय एसे गाबदो आरोना एसे भलिउम होनांगोन गाबबाय साउन्ड होदो एसे भलिउम मोजाङै नाङाखै नामा तारा ओइ माबायाव एसे गाबदो माइकआ बेयावहाय दङ आं मिटिं खालामनाय दङ नै एसे गाबगासिनो दङ माइकआ बेयावनो फिटिं खालामनानै दिन्नाय जादों आरोना गुमैया टेस्टिं खालामदो टाक खालामदो दै गुसु जायो बुंनाङा ओइ गाबदो आइरन जाना दङ दां बुस्थुआ अखा सिनानै एसे फैबाय आवाजआ बियाबनि बाथौ थानसालिनि लाइन बिल मारिनाय जाबाय दिनै मारिदोंमोन दादाया मारिदोंमोन ओमफ्राय आंखौ दादाया बुंदों जे 200 टका मोननो दङ जानाखि लाइन बिल मारिदोंमोन बेवहाय एसे खुस्रा गैयामोन बिनि थाखाय होआखै बुंदो ओमफ्राय आंखौ दायो थांनो थाखाय बुंदो आरोना आंबो दायो थांगासिनो दङ हाय कदुआ सिराजुलि दे बेनो आरोना लाइन बिल मारिनाया दादा এয়া 200 টকা পাব আছে বোলে এইটো চেলিব্ৰেট চাই ল অলপ আগত মাৰি গৈছিলে বোলে আপুনিহে পাব ইহে পাব কৈ পঠাইছে 200 टका मोनबाय जे बिथाङा बुंदोंमोन जे सोरबा हुनु दङ होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आंखौ बुंदों आरोना नोंसो होनना ओमफ्राय बेयाव नायबाय लिरनाय दङमोन दानना होबाय बेवहाय जे लोगो मोनबाय जे गुबुन हारिनि ना हारसा ओमफ्राय बिथाङा आंखौ खावलायदों जे बिथांनिबो इउटिउब चेनेल दङ होननानै दादार কি ইউটিউব চেনেল আছে মোৰ এটা এডুকেশ্যন চেনেল আছে ইউটিউবত কি কয় দীপু কুমাৰ ডেগা সাৰ্চ কৰি পেলাই চাব পাৰিব আপোনালোকে আৰু কি দিয়া কন্টেন্ট আজি মানে আহি থাকোঁতে গীতক লগ পালো ভাল লাগিল লগ পাই থ্যাংক ইউ যাও এটা কত আপোনালোকে মই সিৰাজুলি পাব ঠিক আছে ঠিক আছে बिथांनि ইউটিউব চেনেল दङ होननानै बुंदो बारा गुजानि नङा नालाय जे बहाबा जे लोगो मोनोब्ला मानिया जे जायनि जाथों जे गारि फैबाय थादों जे गुबुन हारियानो जाथों जे मा जाथों जे लोगो मोनबा मानिया होननांगौ जे नङाबा जागोन जे बिथां बिराद लेभेल जाबाय थानसालियाव खामानियाव मावगासिनो दङ जे बिराद गरम सायाना गरमा सालांनो जानो नङाबा सोलियो गरम आरो गरमसो जागोन जे बेवहाय जे बेयाव फेन फिटिं खालामदों जे बेयाव जिरायनायाव जे आरज लानाय समाव जे बिराद गरम बोथोर दा
बेयाव जिरायगोन थिं आर'ज लाबाय थागोन बा खाम दामगोन सिफुं सुगोन जथा दामगोन बेयाव थिं गरम नांगौ ओमफ्राय बेयाव फेन फिटिं खालामनाय जागोन जे बे आगोलाव दङमोन एसे फेना जे बिथिंहाय जे माबा खामानियाव बनायगासिनो दङ बिनिखाय बेयाव जागाया एसे खस्थ' नालाय बिनिखाय बेयाव एसे बेखौ लाबोनानै बेयावनो बावनाय थिनाय खालामो आरो ना बेयावबो खालामो बेयाव सिदुगुदियाव बेयाव थिं नांगासिनो दङ ओमफ्राय गुमैया लाबोनांगौ जाबाय तिरिखा आं भिडिअ बनायनायाव बेस्थ' जाबायना दे बेखौबो नांला दै थिं फिटिं खालामगासिनो दङ फेन खालामदो आं बेफोरखौ फेन बनायनो मालाबा नांगौ जाबा आंखौ लिंक बनायनाय दे कन्टेक्ट खालाम दे बेखौ थिं गुमैया तार फिटिं खालामगासिनो दङ इथिं मोनसेया जाबाय नालाय नै इथिं मोनसे बेयाव होगोन सालुङा नै खामानियाव नांगासिनो दङ माबा माबि हिसाब खालामदों 1 लाख थाखानि ना जोंखौबो एसे हर दै नङाबा लामायाव मोनगोन ओरैनो बुंदों आरो ना जे बिथांमोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट गनायथि मोननाय आसारि जोंनि बरसला आनसलिकनि बिथां ओमफ्राय आरो सासे बिथाङा मिस्ट्रि खामानि मावो नालाय बेनिखाय बेखौ एसे मिस्ट्रियाव खामानि मावनो होदो आरो बेनिखाय बिनि माबा मोनसे हाबाफोराव माबा थांब्ला माने एसे हिसाब खालामो नालाय बेयाव एसे हुरमुरि खालामनाय जायो बे मोनसेयाव बिनिखाय मोजाङै आरो मोनसेयाव बेयाव थिखांना लादो बेयाव साहा गुमैयानो खालामनांगौ जाबाय तिरिखा आमा मोनलांला आरो दे गुमै नै थिं मिस्ट्रि मावो बिथाङा मोजाङै खालाम दे दादायनि हारसिं नामालै बेयो हारसिं अमा आदार होदों मोनानि जे दिनै जे जानिखि बियापाव जे बाथौ थानसालियाव थांनायमोन बेनिफ्राय फैनानै उन्दुबाय दासो सिखारदों मोखांनो सुवाखै जे मोनाबाय जे फार्स्टआव जे बिसोरखौ जे अमाखौ आदार होना लानि बेनिफ्राय मोखां सुगोन बे मासे होना होनोसै भिडिअखौ बेयावनो दिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नाङोब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो दाबाव नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय